खुलुमबाय रायजोफोर बेलारोम समनि यानि मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो भिडिअखौ आलादा रोखोमै लानानै फैदों। बेनो जाहैबाय जोंनि बिटिसिनि सिङाव जोंनि 6 शेड्युल काउन्सिलनि सिङावनो जे जाथाया जागासिनो दङ हानि बागै बेखौहाय जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों डिसकासन खालामगोन। नोंथाङाबो बुंगोन आरो आंबो बुंगोन बिनि सायावहाय। जोङो नुनो मोनदों जोंनि बर' जाथिनि गेजेरावहाय डिबेट जादलायनायखौ जे बयनिसिमबो मोनसे रादाब फोसावो जोंनो बे थार्मेल पावार प्रोजेक्टखौ जोंनो नांगौ। जों थै होगोन, जिउ गारगोन, गुलि गावजागोन, थेवबो जों हाखौ हगारा। दा बेखौ सलुसना सोर खालामगोन बेखौबो नैबे भिडिअनि जोबनायसिमहालागै जोंनि डिसकासना माबा मोनसे कमप्रमाइसखौ लाबोगोन नामा बेखौ नोजोर लाखिनानै आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दा रायजोफोर जेसेबांनाखि आंनि चेनेलावहाय एन्ट्रि जाफैदों नोंथांमोना खोनासंनायजों लोगोसे कमेन्ट बक्सआवबो हाबहै आरो जायफोरा कमेन्ट बक्सखौ चेकआउट खालामनो इच्छा गैया नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। जोङो बाखि गारबोनाय समफोरनिफ्राय नुबोबाय थानो मोनदों जे जोंनि बिटिसिनि सिङावनो गोबांथार दावराव जानायखौ। दा बे दावराव जानाया बबे स्टेजसिम थांखो आरो बियो माबायदि महर लाबोनो हमखो बेखौहाय जोङो गासिखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सावरायलायगोन। रायजोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ सुरु खालामनोसै। जोङो नुबोबाय थानो मोनदों जे बर'जों बर'नि गेजेरावसो दावहाया जादों। बेवहाय गुबुन रावबो एन्ट्रि गैया। बेवहाय होखारग्रायाबो बर'आनो होखारनो थिनहरग्रायाबो बर'आनो। जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 9,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन आरो होखार जाग्रायाबो बर'आनो। जों थै होगोन, जिउ गारगोन, गुलि गावजागोन, थेवबो जों हाखौ हगारा। दा बेखौ सलुसना सोर खालामना होगोन आरो फारसेथिं जोङो नुबोगासिनो दङ दिनै गाबोन महरा सोलायबोबाय। बिखा फोरदाननानै दानख्रुबलायनाय बुख्रुबलायनायसिम आगान सुरबोबाय। नाथाय जोङो बेसिमहालागै सिटुएसनखौ लांनाया बियो मोजां नङा आङो बेखौ नुहुरदों। खारन जोङो मेगन फिदिंनानै नाय जेरैथिंबो रावबो गैया गावनिनो आंगो बिदा फंबाय। जोङो फंसे रावखौनो मोनसे सुरजोंनो रायज्लायग्रा मोनसे हारि। बे हारियाखौ बुङो जाहैबाय बर' हारि। दा बर' हारि हिसाबै स्टेन्ड जानोब्ला जोङो बेफोरबायदिखौ समाधान खालामनानै लाथारनांगोन। आरो बे सामायन' मोनसे काहानिखौ लानानै जुदि समाधान जानो रोङाब्ला थैलायनायसिम थाङोब्ला जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैया मा जागोन आरो जोङो बिसिनि थाखाय फिउचाराव मा खालामनो नागिरदों। दा बिनि मेन काहानियानो सुरु जाबोदों जाहैबाय आदानि कम्पानिनो बे हाखौ 3,600 भुल जायाखैब्ला आंनि बुंनाया बा आंनि रिपर्ट मोननाया गोरोन्थि जायाखैब्ला 3,600 बिगा हाखौहाय आदानिनोहाय एग्रिमेन्ट खालामनाय बा आदानिनो एग्रिमेन्ट माने आसाम गभर्नमेन्टजोंहाय बेखौहाय एग्रिमेन्ट खालामनाय जादों मोनसे कम्पानि फसंनो थाखाय। दा फैयै फैयै जोङो नुबाय आसाम सरकारा आदानिनोहाय बे हाखौहाय आरो एग्रिमेन्ट खालामफिनबावबाय। दा जोंनि बर' जाथिया सानदोंमोन जे बे कम्पानिया फैयोब्ला माखासेखिनिया सानदों दे बे कम्पानिया फैयोब्ला जोंनि माखासे गोबां बेकार जेंनाया सुस्रांजागोन। नाथाय बाथ्राया बेखौबो साननो गोनां एक ही चीज है, ठीक है? और उसके बदले में जो जमीन मिला है 5,50,000 रुपया दिया गया है। फ्री मुफ्त में नौकरी नहीं मिला है किसी को, 5,50,000 रुपया दिया गया है। खोनाबोबायना फैबाय थानाय समावहाय जुदि बे कम्पानिया गमामायैनो बेयाव स्टेन्ड जानानै बे एखे सिटुएसना जुदि फैयोब्ला बिनि दायनिगिरि बिनि रिस्कखौ सोर लागोन? आरो गोबां एभिडेन्स दङ। दिनैनि दिनावहाय जोंनि आसामनिफ्राय गोबां गुबुन जायगायाव थाङो, गुबुन जायगानियासो जोंनियाव फैनानै मावनानै जाफैयो। आङो बै जे जोंनि सालाकाटियावहाय पावार प्रजेक्ट दङ बे पावार प्रजेक्टआवहाय माखासे खामानि मावग्राफोर दङ बे इन्डास्ट्रियावहाय। बेवहाय आंनि हिसाबावहाय मिथिनाय बायदिब्ला 2,200 ना बेबायदिल' दङ आरोखि। 3,000 सिमानो बेवहाय गाखोहैयाखै। अब्ला बे पावार प्रजेक्टआवहाय जे मेक्सिमाम 5निफ्राय 10,000खौनो आङो दोनहरबाय। बिसिम खामानिखौ मोनबायानो दे, किन्तु
बेवहाय गोबां साननो गोनां बिटिसिनि सिङावनि मानसिफ्रानो मोनगोन नाथाय जोंनि बर' जाथिया मोनाब्ला मा खालामनो बेबो गिदिर मोनसे सोंथि गुबुननो होनानैहाय सलुसना जायाब्ला बर' जाति हिसाबैहाय दायनिगिरिया मा बेनिखायनो बरंस आंनि बुजिनायाव बेनो जे गेदेरमाया जाय एग्रिमेन्टखौ खालामदों बेखौहाय बोखांनानै लाफिननाया मोजां होननानैसो आं सानो सोरनिबा मेगनाव मोदै बोहैहोनानै बबेबा मोनसे गामिखौहाय नाख्रेबनानैहाय बेबायदि हाखौ सेनानै पावार प्रजेक्ट लाबोनाया बियो मोजां जानाय नङा आङो बेखौ सानदों जेन' बै जाम्बा जाम्बिनि हस्रि खावनाय बा बुंनाय बाथ्राफोरानो बै फैबाय थानाय समावहाय जेन' जाफुंहैया बेखौ आङो बयनिसिमबो बुंहरनाय थाबाय दा रायजोफोर जोंनियावहाय बे सिटुएशना ओरैबायदि लेभेलसिम थांबाय जे गावजों गाव बुथारलायनायसिमहालागै सहैनाय बायदि परिबेसखौ जोङो नुहुरनो मोनबाय आंथ' खुद बै जायगायाव थाङाखै नाथाय बिनि थासारि बिनि भाषण होनाय बिनि रायज्लायनाय बेफोरखौ जुदि सालिजारि खालामनानै नायजोबोब्ला जोङो बेबायदि सिटुएशनसिम थांनायखौ जोङो नुहुरबाय दा मा होननानै मा बुंबावनो दा जोंनि बुंनायाबो रज'हैया बिनिखायनो आङो आंनि कमेन्ट बक्सआवहाय रायजोनि मतामतखौ आङो हास्थायदों जे नोंथाङा बेखौ होनांगौ ना होनाङा बिनि क्लेरिफिकेशनखौ आङो फैबाय थानाय भिडिअआवहाय लानानै फैगोन भटिंआ सोर बांसिन मोनो होनांगौआ बांसिन मोनो ना होनाङिया बांसिन मोनो अन्नानै बे भिडिअनि कमेन्टआवहाय नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामहरजोब जेन' जोङो माबा मोनसे समाधानखौ खालामहैनो हायो दा जोङो जाबायदि आङो सिगाङाव बुंबोबाय माने होखारनो थिनहरग्रायाबो बर'आनो होखारनो थांग्रायाबो बर'आनो आरो होखार जाग्रायाबो बर'आनो दा बिनि समाधानखौ सोर खालामगोन गावजों गाव नङाब्ला ना गावजों गावनो समाधान खालामनांगोन बिनि अनगायै जेबो राहा लामा गैया जोङो मानो बुदलायलायनो मानो जेलाव सोदलायलायनो बै दुखुथिया न'खरफोरखौ नोंथांमोना जेलाव सोगोन नामा जोङो नुनो मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि दिनावहाय गोबांथार आवाज होनायखौ जोङो नुनो मोनबाय सोरनिबा बुन्थाफोर सावजाबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सावदों आरो बै पाब्लिकफोरनि साइडनिफ्रायबो बबेबा पलिटिशियान पार्टिफ्राबो सावदों आरो बेवहाय लाजिनाय होननाय सोदोब गैला नामा माने खिग्राया लाजिया नुग्रायासो लाजियो होननाय बायदि जायो दा जोंनियाव इसेबां हांगामा जादों सोरजों जादों गुबुनफोरजोंबा मोनसे खोथामोन खिन्थु दाउसा मावरिया जाखायो गुबुनजों मानो गावजों गाव मानो इसेबां खुगा फुवारलायदों मानो खुगा फोरालायदों मा जाहोननि थाखाय आङो खावलायो रिकुवेस्ट खालामो नैबे जाम्बा थौले मेलेमनि साननायनिफ्राय आङो नोंथांमोननियावहाय जायफोरा बेबायदि कन्डिशनाव थांदों आङो रिकुवेस्ट खालामहरो बेखौ समाधान खालामनो रावबो फैनाय नङा बेखौ खस्थ' रुजुननांगोन गावनि बर'आनो बिनिखायनो बिसिमहालागै थाङालासे गावजों गाव समाधान जादलायनाया मोजां होननानै आङो सानो आरो आंनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोननि बुजिनाय साननायनिफ्रायबो कमेन्ट बक्सआवहाय डिसकासन खालामदो आरो बुंहरदो होनांगौ ना होनाङा थेंक इउ